हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बे आपडेट भिडिअआनो जादों नोंथांमोनहाथ' बयबो फावखुंगुर मिग्रराज ब्रह्मखौ मोजाङैनो सिनायखायो जानांगौ। बिथाङा बर' सावथुन मुलुगाव मिउजिक भिडिअ आरो सावथुनफोराव फाव खालामबोदों। बिथाङा दायो गावनि बेसेबांबा गोबावनिफ्रायनो मोजां मोनलायबोनाय फेबे मिमि मुंनि सिख्लाजों जुलि जायो आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा 12 बोसोर सिगांनिफ्रायनो मोजां मोनलायोमोन, थामहिनबा रिलेशनशिपआव दंखायोमोन। दा फाइनेलि बिथांमोनहा जुलि जाबाय आरो बिथांनि बिसि फेबे मिमिखौबो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो सिनायखायो जानांगौ। बिथां फेबे मिमि आरो मिग्रराज ब्रह्म बिथांमोनखौ जों मोनसे समाव इउटिउबनि कमेडि शर्ट फिल्मफोराव जयै फाव खालामनाय नुबोदोंमोन आरो बैफोर शर्ट फिल्मफोरा जोंखौ जोबोरैनो एन्टारटेन खालामबोदोंमोन आरो बयजोंबो अनसायजादोंमोन। बिथांमोनहा दायो जुलि जाबाय, बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम हाजासे कंग्रेचुलेसन्स आरो हेपि मेरिड लाइफ। नोंथांमोनहाबो बिथां मिग्रराज ब्रह्म आरो फेबे मिमिनि बे जुलि जानायाव कंग्रेचुलेसन्स जासिहरब्लानो जाबाय, जाहाथे बिथांमोनहा आलो गोजोनै जिउ खुंलांनो हायो। आपडेटआ बेखिनिल'सैमोन। नोंथांमोनहा बे आपडेटखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो।